आङो जोबोद गोजोननाय मोनदों स्पेशली बेनि अनार प्रपाइटारशिपआ बाजैसो दा जों बर' आइजोफ्राबो आइजोल' नङा जेसेबांखि माने आइजो माहारि जोङो बिजनेसखौ सिरियास खालामनांसिगोन मानो होनबा जों बिराद बेगराव दङ दासिमबो माने बिजनेसआनो फैया जोंनाव माथायाव खालि बै साख्रि नांगौ साख्रियाबो सोरखारि साख्रि साबसे मानसिया सोरखारि साख्रि मोननांगौ बेथ' असम्भब जुदि बयबो साख्रियाल जाजोबोबा मा जानांगौ दा बेनि थाखायनो मा जादों जों साख्रिल' होसोनानै दा जोंनि जायगायाव बिसिबां बिजनेस दं बाहाय जोङो उन जानानै दङ बेनिफ्राय गोबांथार मानसिफ्रा बुङो साख्रि गैया साख्रियाथ' सोरखारा होजोबनो हाया जोंबो क्रिएट खालामनांगोन जेरै नै फर एग्जाम्पल बाजैया नैबे बिजनेसखौ सालायबाय बेनि आन्दाराव खमसे खमबाबो 10 जन 15 जन मानसिया साख्रि मोनलायबाय थिग बेबायदिजोंसो जोङो डेभेलप खालामनो हागोन आरो दा बेनि थाखायनो जोङो बेल' नङा गोबांथार बिजनेसाव आवगायनांगोन जों जेरै नायोबा दिनै गस्लानि दखानाव गैया जोंनिया हो ओमफ्राय नों ग्रसारिस ना जेनेरेल स्ट'र बेफ्रावबो गैया गोबांथार रोखोमाव गैया ओमफ्राय बे खानाय सिननाय बाहायबो गैया खानाय सिननो थाखाय बिहारनिफ्रायसो फैनाङो होमबा खम लास्टिं बेनिफ्राय जोंनि मानसिया जोंनि जायगानिफ्राय खारलाङो बेंगालर बहा गुबुन रायजोआवसो सिकिउरिटि गार्ड मावनो माबा मावनो नाथाय जुदि गोबांथार जोंनि बे लाइमोन सेंग्राफ्रा बा सिख्लाफ्रा बे खानाय सिननाय प्रफेसनखौ लायोबा गोबांथार जायगा जेसेबां टाउन दं जेसेबां हाथाय बाजार दं बेफ्राव जुदि नोङो बै खेमसि खानाय हानानै बा माबानानै बाहायबो गोबांथार जोङो न'खर दानो हासिगौ दिनै नुवाखैनो बिहार रायजोनिफ्राय फैनानैसो बिसोरो मालाय बे साइलुन खामानिखौ होनानै बेसेबां रां खामायनानै लांनानै डेभेलप जाहैगासिनो नाथाय जोंनि मानसिया आन्दायगासिनो दङ आरो बेनि थाखायनो जोङो साख्रिल' होसोनाङा गोबांथार बिदिनो फिसा फिसौ माने खामानिफोर दं जों मावनांगौ मेकानिक्सआव गैया जों बर' मेकानिक्स साबसिन नुखो जोंलाय जोङो ओरैनो बाइकल' साखोनो रोंगौ दामिनि गारिल' सालायनो रोंगौ नाथाय दिनैसिम गैयाथ' बर'फोरनिफ्राय मेकानिक्स गैया गारि बानायग्रा बाइक बानायग्रा बेफ्रावबो गोबांथार एंगेज नुवाखै बेफोरबायदि मावनायनि थाखायबो खुनखाहा बिहारनिफ्रायसो फैनानै मावफैगासिनो जोंनि मानसिफ्रा आन्दायगासिनो दं 10 फेल जानाय 12 फेल जानाय गोबांथार जेनेबा स्कुल फरायालासिनो थानाय ड्रप आउट जानाय बेफोरबायदि खामानिखौ मावोबा न'आवनो बिसि फिसाजों थानानै ना खाथियावनो मेरला न'खर दानो हागौ नोङो गोजान जायगायाव थाङो बिसि फिसा गारनानै खुनखाहा गुबुन रायजोआव ओमफ्राय गोबांथार बेबायदिनो माने प्रब्लेम जागासिनो दङ दा बेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ मुगैनो नाङा मोनफ्रोमबो खामानिखौ मुगैनो नाङा जोङो मोनफ्रोमबो खामानियाव आवगायनांगौ जोंनि हारिया अब्लासो डेभेलप जागोन बे दिनैनि बाजै समखौ सोलिनानै गोजोननाय मोनदों आङो इदिट खालाम